बेनि थाखाय दिनै मा बुंदों? बेयो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। गोलाव बोसोर सोमावसारनायनि उनाव BSc जादों, BTC जादों आरो 2020 मायथाइयाव BTR जादों। BTR गोरोबथायाबो जोंनि सुबुंनि थाखाय मोनसे गिदिर माइलस्टन। इयुनाव बड'लेण्ड जायो जाया बे उननि खोथा, खिन्थु जों बयबो खौसे जायोबाथ' जाहैगोन। खिन्थु BTRनि गेजेरफोरखौ गायसननो थाखाय थांखि लादों, बेयो जाफुंनायनि लामायाव। गोबां फरायसालि फरायसालिमाफोरा दिनै सरकारि जायालासिनो गोग्लैनानै थालांबाय। थांनाय समावबो जोंनियाव सरकार दङमोन, 17 बोसोर सरकार दङमोन। बे 17 बोसोरनि समावबो बे कलेजफ्रानो दङमोन। नाथाय जोङो BTR सुक्तिनि गेजेरजों जोंनि गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि आरो फरायसालिमा बेफोरखौ सरकारि खालामनांगौ। बेयाव जेबो क्राइटेरिया कन्डिसन थानो मोननाङा होननानै 6.3 बे दफायाव जोङो लिरनानै लाबोदोंमोन। आरो बेखौनो दिनै जोंनि BTR सुक्तिया 3 बोसोर जानाय लोगो लोगो आरो जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा 3 बोसोर जानायनि लोगो लोगोनो गिबि खेबनि थाखाय जोङो बे 6.3 बे दफाखौ जोङो मावफुंनो थाखाय हाबाय। गोबां कलेज दङ जोंहा, नाथाय जोङो गिबि खेबाव 10 कलेजखौ जोङो सरकारि खालामदों। आरो आङो जोबोद साबायखर जासिगोन जोंनि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ। बिथाङा जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव खनसेयावनो 2 दैमाकुसि आरो भेरगाव बे 2 कलेजखौ सरकारि खालामना होनायनि थाखाय बे ओनसोलनि गोबां रायजो राजानि खावलायनाय, गोबां रायजो राजानि आर'जलाइखौ बिथाङा मानिनानै 2 कलेजखौबो सरकारि खालामनायनि बेबस्था लानायनि थाखाय बिथांनो आङो साबायखर जासिगोन। आरो फैबाय थानाय समाव जोंनि सरकारा मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि अनसायनाय आरो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननि बिथोनजों जोंनि BTR सुक्तिनि दफाफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय आवगायगासिनो दङ। सोरखारा नैथि खेब गुबुन थांखि लाबोदों नामा बेफोरबायदि? जोङो बे फार्स्ट फेज गासै जोंहा BTRआव 22 कलेजनि खोथाया फैदों। दा बिनि बाजाव जोङो 10 खानखौ होबाय आरो बिनि उनाव माखासे कलेजखौ जोङो होनायनि थाखाय राहा लागोन। बिनि उनाव हायार सेकेन्डारि कलेज हाइ स्कुल, ME स्कुल बा LP स्कुल बेफोरो फारि फारियै फैगोन। जोङो आसाम सरकारनि गेजेरजों भारत सरकारखौ बुंदों जे लकसभा बिसायख'थिनि सिगांनो सरकारि खालामनाय जिफोर फरायसालिफोर बेखौ मावफुंनांगौ होननानै जोङो बिथांमोनखौ बुंहरनाय जादों। आरो मोनसे खोथाखौ आं बुंबावगोन, गोबां कलेजाव प्रफेसारफोरनि पस्ट बा गोबां पस्टफोरा फैयाखै दासिम नैबे समाव, खिन्थु बे पस्टफोरा फैगोन। बिथांमोना दुखु जानो गोनां गैया, बिथांमोना एसे धोर्ज हमनानै गाव गावनि डिउटिखौ मावलांब्लानो जाबाय। बिथांमोना नार्भास जानांगौनिबो खोथा गैया। बिथांमोननि साखरियाबो रेगुलार जागोन, बेनि थाखाय जोङो बेबस्था लागासिनो दं। भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय बे डिमाकुसि ओनसोलनि बालिसिथा गामि, बिथांमोना आसामनि जायखौ जोङो गुरु होननानै बुङो श्री श्री शंकरदेव बिथांनि फोसावनाय धोरोम एकचरन भगवत, बेखौ 50 बोसोरनि सिगां बे गामियाव गायसनदोंमोन। आरो दिनै बे 50 बोसोर जानायलाय बिथांमोना सनालि जयन्ती बे हाबाफारिखौ बाहाय फालिदों। आं बिनि थाखाय बालिसिथा गामिनि गासैबो रायजो राजा बिथांमोननो आङो आंनिफ्राय हामग्लायथि जासिदों। आरो जाय सुबुङा बे धोरोमखौ बे गामियाव गायसननानै गालांबाय, हयथ' गोबाङानो दिनै जोंनि गेजेराव गैला, बिथांमोनखौबो आङो सिबिहरदों, खुलुमहरदों आरो धन्यबाद जासिदों। आरो बालिसिथा गामिनि गासै रायजो राजाफोरखौ आङो साबायखर जासिगोन। आसामनि जि श्री श्री शंकरदेबा फोसावनाय जि एकचरन भगवत धोरोम, बे धोरोमखौ लादोंब्लाबो गोबाङानो साननो हागौ बे गामियाव हारिमुनि फारसे, रावनि फारसे बा बर' हारिमु बा बर' रावनि फारसे बे गामिनि सुबुंफ्रा एसे आनज्रायनानै दङ होनना। नाथाय बिदि नङा। जाय सोरबाफोर जुदि बिदि सानोबा बे गामिनि सुबुंफोरजों रायज्लायफैयोब्ला बा बे गामियाव बेरायफैयोब्ला नुगोन, बे गामियाव गुबुन जोंनि बाथौ धोरोमनि बा गुबुन धोरोमनि गामियाव जेरैबायदि हारिमु बा रावफोरा सोलियो, बेबायदिनो सोलियो बे गामियावबो। आरो बे गामिनि रायजो राजाफ्रा जोबोद सोद्रोम, गावनि आसार खान्थिखौ फालिनायजों गेजेरजों हारि अनफावरि बे गामिनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबां खामानि मावनाय बिबानगिरिबो दङ। दा बे हिसाबै साहित्य सभानिबो बिबानगिरि दङ, गेलेगिरि दङ। दा फारफ्रोमबो दिखाव बर' हारिनि थाखाय बे गामिया अबदान दङ। आं बेखायनो बे गामिखौ साबायखर जासिगोन, धन्यबाद जासिगोन। बे धोरोमनि गेजेरजों गाव गावनि गोसोनि साननायखौ इसोरखौ सिबिनायजों लोगोसे हारिनि गासैबो दिगखौबो बे गामिनि रायजोफ्रा खामानि मावलांगासिनो दङ। आं बेनिखायनो बालिसिथा गामिनि रायजो राजाखौ साबायखर जासिदों। आरो बिथांमोननि जि धोरोम सिबिनाय, बेयो फैबाय थानाय समाव आरोबाव गोख्रों जाबावथों, आं बेखौनो मिजिंथियो। जय गुरु शंकर।
दिनै 42 श्रीमन्त शंकरदेव सत्रआ 50 बोसोर जाबाय। बे 50 बोसोरनिनो जोङो सनाथि मेथाइ फोरबो खुंथाय 2023 जोङो सानथामनि हाबाफारि लानानै थांनाय 28, 29 आरो दिनै 30 दिनै जोबथा सान बेयाव जोङो बायदि हारिमु बेफोरखौ लानानै जोङो दिनैनि सनाथि मेथाइ फोरबोखौ जों खुंलांबाय। जोंहा बैकुन्ठ गामि जालांनाय हरे कृष्ण महन्त आटा बिथांनि जोङो सेथि बालिस्टा सत्रआ सेथि गामि सेथि सत्र जोङो 1973 अर्थात 1933 मायथाइयावनो जोंनि सत्रआ गायसनजादोंमोन। बेयाव जोंहा हरे कृष्ण महन्त आटा बरंगजलि श्रीमन्त शंकरदेव सत्रनि खत्राधिकार बैकुन्ठ गामि जालांनाय हरे कृष्ण महन्त बिथाङा जोंनि सत्रखौ गायसनजालां खालामदोंमोन। जोंनि गामियाव गासै 80 न'खर दङ गासैबो बर'जों। जोङो माने बर' जानानैबो जोङो माने जोंनि गुरु श्रीमन्त शंकरदेव बिथांनि जोङो शिष्य जोङो एक करण हरिनाम धर्म बेखौ जोङो माने नाजावना लादों। बेयाव जेबो माबा गैया जेबो अनाचार बिदि गैया। बेयाव गासैबो माने खत्रिया नृत्य बायदिसिना दङ। बेनि गेजेरजों मानसिनि जिउ दानाय बेखौबो जोङो सामलायलांनो हायो आरो जों बेखौनो नाजागासिनो दङ। कृष्ण। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकोलॉजी, डेंटल, यूरोलॉजी, डेंटल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू, पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101-655-430 8822-688-026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।